बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउस दङ। आसामाव बिस गोनां मैखुन जानायनि उनाव 23 सुबुंनि जिउ खहा जायो। थांनाय 24 घन्टायाव आपार आसामाव बिस गोनां मैखुन जानानै जिउ खहा जानाय जाथायनि रिपर्ट मोननाय जादों। एएमसीएचनि सुपारिनटेन्डेन्ट डक्टर प्रशान्त दिहिंगिया फोरमायनाय बादिब्ला बिस गोनां मैखुन जानानै जब्रा जानाय सुबुंफोरा फाहामथाय लाबाय थानाय समावनो जिउ गोमायो होनना बिथाङा फोरमायनाय बादिब्ला थांनाय 5 सानाव सराइदेउ, डिब्रुगड़, शिबसागर आरो तिनसुकिया जिल्लानि 35 सुबुंफोरा मैखुन जानानै जब्रा जानायखौ एएमसीएचआव थिसननाय जायो। बिनिनो 23 सुबुंफोरा देहा फाहामसालियाव जिउ गोमायो। 4 समबारखालि आरो मैया मंगलबाराव 9 सुबुंनि जिउ खहा जायो। आसामाव बिहु बैसागो फोरबो फालिनायाव गोब्राब अखाया गोहोम खोख्लैनो हागौ। बे सप्तासेयाव सा-सानजा भारतनि रायजोफोराव गोब्राब अखा हानो हागौ। बेफोर रायजोफोरानो जाबाय फारियै आसाम, मेघालय, सिक्किम, अरुणाचल प्रदेश, त्रिपुरा। भारतारि बोथोर बिगियाना फोरमायनाय बादिब्ला फैगौ 5 सानाव आसाम, मेघालय, सिक्किम, अरुणाचल प्रदेश, नागालेन्ड, मणिपुर आरो त्रिपुरायाव सारअन्थाइ गोनां बारहुंखाजों लोगोसे गोब्राब अखा हागोन। 13 एप्रिलनिफ्राय 16 एप्रिलसिम थामहिनबा दिनै बुधबारनिफ्राय सनिबारसिम आसाम आरो मेघालयआव गोब्राब अखा हानायनि सम्भावना दं। भारतारि बोथोर बिगियाना आसाम, मेघालय आरो अरुणाचलाव 14 आरो 15 एप्रिलखौ अरेन्ज एलार्ट फोसावनाय जादों। फैगौ 1 मेनिफ्राय 3 मेसिम तामुलपुराव खुंजानो गोनां बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरसालिया जथुमानि थावनिखौ दिनै BTRनि गाहाय प्रमद बर' बिथाङा नायगिदिंहैदों। मख'नो गोनांदि जानो गोनां बर' थुनलाइ आफादनि 61थि बोसोरसालिया जथुमानि जोबथा सान एबा 3 मेआव भारतनि हादरगिरि मानगोनां रामनाथ क'विन्दआ गाहाय आलासि महरै बाहागो लाफैगोन। चिराङाव मोनसे जाथावथारै जाथाया जालाङो। चिरां जिल्लानि बासुगाव हिलागुरियाव जाफेरै जाथाया सोमजियो। मानसियानो मानसिनि गोथै सावनाय बेदरखौ जादों। बे जाथाया चिरां जिल्लानि बासुगाव आरो बङाइगाव सिमा ओनसोलनि हिलागुरि 3 नम्बर खोन्दोआव जायो। बे जाथायनि सायाव ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा खुद्रिसारदों। सतीश चन्द्र राय मुंनि सासे सुबुङा गोथै सावनाय खामखोन्दा बेदरखौ जानायनि हेंथायै ओनसोलनि थागिबि सुबुंफोरा थार बिजिरनाय मोननांगौनि दाबिजों बिटियापुर पुलिस थानायाव एफआइआर थिसनो। सतीश चन्द्र राय मुंनि सुबुङा मानसिनि गोथै सावनाय बेदरखौ जानायनि उनाव गामिनि रायजो राजाफोरा हमनानै बिसार खालामो। नाथाय बिसारा मिलायैयाव पुलिस थानायाव खौरां हरनाय जायो होनना गामिनि सुबुंफोरा फोरमायो। बेराफारसेथिं मानसिनि बेदर जाग्रा सतीश चन्द्र रायआ गावनि दायखौ सिमान लायो। BTRनि कंग्रेस दोलोनि गाहाय दैदेनगिरि गर्जन मोसाहारिनि बेरफुसार बिबुंथि। चिरां जिल्लानि 16 नं निसिमा बियाबनि सिङाव थानाय आमगुरियाव कंग्रेस दोलोआ निसिमा ब्लक मावख'खौ बेखेवो। बे बेखेवनाय हाबाफारियाव गर्जन मोसाहारि बिथाङा बाहागो लानानै बेरफुसार बिबुंथि लाखियो। बिथाङा बुङो दि BPF हानजाया मोनसे पियर फालांगि बायदि राजखान्थि गेलेनायनि थाखाय रायजो राजाफोरा BPFनि सायावबो फोथायनाय गैलिया। लोगोसे UPPLखौ बर' रायजो राजाफोरा गोबां आसा खालामदोंमोन। प्रमद बर' बिथाङा हुस्रिखावनानै अख्रां मोनजासे खोथा होदों मोनजि मन्थ्रिनि खोथाखौ दोन, आं गावबुराबो जाया होनना। बे मानसिया दिनै मा खालामखो? बिथाङा दिनै हिमान्त बिश्व शर्मानि फुथुला बायदिसो। हिमान्तआ जेखौ बुङो बेखौनो मावनांगौ होनना। BJP दोलोआ हाग्रामा आरो प्रमद बर'नि गोदोनायाव हमना राजा जानो थांगासिनो दं। BTRआव फैगौ 2024 मायथाइनि बिसायख'थियाव कंग्रेस दोलोआ देरहासार जाना सरखार दानायखौ जादुआबो हमनो हानाय नङा होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।